नांबाय बाकी खिनिया जोंना माने ससियेल मिडिया हेल्पनि थाखायनो गासिबो जाजोबबाय स' बेनिखायनो जै बर' हारिनि जै होनना बुंजायो मानोना बर'आबो बिराद अनसुला दङ दिनैसो हेलो गाइस गुड मर्निं जों बयबो मोनफैबाय श्रीरामपुर आसाम बर्डार गेटआव दा जोंखैयाव सबखौबो क्वारन्टाइन जेनेबा चेकआप खालामबाय आरो गारिफोरा माने इनिफ्राय गावबागाव गोसो बायदि थांनो हाया बयबो एखेलगे जयैसो थांनांगौ ओमफ्राय स' जोङो दा बिनि वेटिंआव दङ दा नै बेफोरबायदिनो गारि मेल्ला नेना दङ नै गासैबो इसोर सब सोरबा जरहाटआव थांगोन सोरबा क'क्राझार गुवाहाटि बिदिनो तेजपुर बिदिनो थांगोन बयबो स' अखा हाबायलै लोगोफोर चलो अप्पार थादब चलो स' लोगोफोर नै बयबो अखा हाबायलै लोगोफोर अखा चलो लोगोफोर दोनथ' जों आसाम मोनफैबाय लोगोफोर आसाम स' हेपि नाथाय हाय लोगोफोर हाय ये पूरा हम लोग का आसाम का जितना भी आदमी है ना बड़ा और छोटा सब देख रहे हैं इसको ये पूरा ये हम लोग का ड्राइवर साहब है हम लोग को बहुत अच्छे से लेके आए हैं बहुत संभाल के बहुत अच्छी से मतलब बहुत अच्छा वाला मतलब ड्राइविंग करके लेके आया इसीलिए इसके लिए थैंक यू बनता है ये हम लोग का ड्राइवर साहब है बहुत अच्छा है हम लोग को मिलजुल के पूरा आराम से आया है तो इसके लिए कभी भी आए कभी भी देखो हाय हेलो बोल देना क्योंकि बहुत अच्छा आदमी है और ये देख ये भी अपना चाचा है हेलो हाय हा स' लोगोफोर बयबो नायजोब्बायना जोंनि ड्राइभार बिथांमोनखौबो दा जोङो बयबो आई मीन अभी हम लोग सभी आसाम में पहुंच गया अपना आसाम बॉर्डर में थोड़ा सा रुका हुआ है हम लोग इधर से मतलब बोल रहे कि इधर से पुलिस का एस्कॉर्ट जाता है क्योंकि क्वारंटाइन करने में मतलब कोई मतलब गाड़ी से उतर के भाग जाता है अपना घर में इसीलिए मतलब अच्छा नहीं होता ना क्योंकि देख हम लोग का पास को होना नहीं चाहिए मतलब वैसे होने से मतलब हम घर में घुस जाए तो हम लोग का घर का फैमिली लोग सभी को हो जाएगा बीमार इसके लिए मतलब फैलाने का डर में सबको मतलब क्वारंटाइन में रखेगा कितना दिन रखेगा वो तो हमें पता नहीं लेकिन बस हमें मतलब रखेगा इसीलिए मतलब हम लोग को पुलिस प्रोटेक्ट करके मतलब लेके जाएगा बोल रहे क्योंकि हम कहीं भी मतलब अपना घर में भागना नहीं पाए क्योंकि हम लोग पहले जाना पड़ेगा क्वारंटाइन सेंटर में बैठना पड़ेगा इसका बाद होगा हम लोग का चेकअप होने के बाद जब आपका पास कोई पॉजिटिव नहीं होगा आपका पास ऑलरेडी नेगेटिव होगा फिर आपको मतलब घर में छोड़ देंगे इसे बोल रहे हैं सो इसके लिए बहुत अच्छा है कोई दिक्कत नहीं है सो हम लोग भी हैप्पी है इसके लिए क्योंकि हम लोग का तो ज़्यादा हैप्पी है कि हम लोग अच्छे आदमी से अच्छे ड्राइवर हम लोग को मतलब आसाम तक पहुंचा दिया कोई तकलीफ नहीं दिया यार बहुत अच्छा है सो इसके लिए बहुत हैप्पी है हम लोग ये गुड मॉर्निंग के लिए हम लोग को सबको दिखा दिया क्योंकि आप लोग सोचा होगा कि आसाम का बंदे लोग ऐसे आ रहा था वो लोग आसाम पहुंचा कि नहीं ये सोचा होगा क्योंकि हम लोग सेफली बहुत अच्छी से जोबोद मोजाङै जोङो माने आसामाव मोनफैबाय स' आरो बे फेसबुकनि लाइभनि गेजेराव आं बेखौ बुंनो सानो जे बे बासखौ जोङो हारसिङै एरेन्ज खालामनानै हारसिङै फैसाजों फैनो हायाखै लोगोफोर बे बासखौ एरेन्ज खालामनायाव जोंनि BTC निफ्रायबो जों हेल्प मोनदों ओमफ्राय आरो जोंनि दिल्लीयाव थानाय गिदिर गोलाव बिदिनो साख्रि मावनाय रां रुफा खामायनाय एसे गिदिर मानसिफोरनिफ्राय जोङो जोबोद हेल्प मोनदों बेनिखायनो स' लोगोफोर जोङो गासैबो जोंना बे गारि बासआ जेनेबा जोंनि थाखाय 1,80,000 रायलायदोंमोन नालाय ओमफ्राय बेनिनो स' जोङो बारा होनो हासै जास्ट 40% होनांबाय बाकी खिनिया जोंना माने ससियेल मिडिया हेल्पनि थाखायनो गासैबो जाजोब्बाय स' बेनिखायनो जै बर' हारिनि जै होनना बुंजायो मानोना बर'आबो बिराद अनसुला दङ दिनैसो जों मिथिबाय जेनेबा
जाय दुखुआव गोलैयो बेखौ मदद होनायाव बर'आबो जोबोद आवगायाव माने स' बेखिनि हेल्पखौ मोननानै जोङो जोबोद गोजोनदों आरो गावनि बर' हारिखौनो जेनेबा जों सानना लायो जे बहुत मा होनोमोनलाय बेखौ अनसुला स' बेफोरबायदिनो लोगोफोर जों बुंनो सानो दा जाय सारमोना बा जाय मानसिफोरा जोंनि थाखाय हेल्प होनानै जोंखौ आसामसिम लाबोनो हादों स' बेफोर सारमोनखौथ' जेसेबां थेंक इउ बुं बिसोरनि थाखायथ' खमसो जायो नालाय बेनिखायनो लोगोफोर जों सानो बिसोरनि बिजनेस बा बिसोरनि साकरि बा नौकरि बेफोरो माने मोजाङैनो सोलिना थाथों आरो बिसोरो इयुनाव जोबोद जौगालांथों जाहाथे जाय मोजां मानसि जायनि गोसोआ साननायफोरा साफा बिसोरो माने अरायसम मोजाङै थानांगौ आरो मोजाङै जेरै सानो बिदिनो जाफुंजोबनांगौ बयबो स' लोगोफोर बिनि थाखायनो नोंसोरो गासैबो बे सारमोननि थाखाय जाय मदद होग्राफोर बिसोरनि थाखाय माने इसोरनि सिगाङाव आर'ज गाबना हो स' गडनि सायाव प्रे खालामना हो बेखौनो आं बुंनो सानो लोगोफोर बिनि अनगा आरो मा बुंनोसै लोगोफोर जोंथ' मोनफैनायनि थाखाय जोबोद खुसिखा नालाय स' बुंनो हाला आरो बेसेबां खुसि लोगोफोर जानो हागौ नोंसोरबो जोंनि दुखुथिया बै समाव साइकेल सालायना फैनायखौ नुनानै नोंसोरबो बयबो माने जोबोद दुखु जादों जानो हानाय स' ओंखायनो सानदोंमोन खोमा बोरैहाय गथ'फोरा बोरैहाय मोजाङैनो फैनो हागोन मागोन माबोरैबा जासिगोन बे गथ'फोरा बा फैनोबा मोनगोन ना मोनला बा लामायाव एसां मा जागोन आरो दाथ' नै अखानि बोथोर दैज्लां सिजन दाथ' बेसेबां अखा हायो बेनिखायनो नोंसोरो बयबो जोंनि थाखाय सानहरोमोन खोमादां नाथाय स' लोगोफोर जोङो दा मोजाङैनो मोनफैजोब्बाय नोंसोरनि अननायाव आरो नोंसोरनि बोर सानस्रिनायाव जोङो दिनै आसामाव मोजाङैनो आगान होनो मोनफैबाय थ' लोगोफोर बिनि थाखायनो थेंक इउ स' माच होननो सानो लोगोफोर नै अखा हासोगारदों जोबोद स' लोगोफोर बाय बाय very good morning have a nice day जोंनि थाखाय दिनै स' बाय लोगोफोर बाय